फालिनाय जादों दा बे बुब्लियाव मा बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी दिनै बिथांनि मुंख्लं सान 38थि आरो बे गिबि मुंख्लंनि मुङैनो गासै बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय गिबि मुभमेन्टआव 6 बोसोरनि मुभमेन्टआव मुंख्लं जानाय 1135 जन बै समनि मुंख्लं आरो गासै बड'लेण्ड सोमावसारनायाव एबसुनि आन्दलन बिएलटि आन्दलन आरो उननि समाव एनडिबि आन्दलन दिनै जोङो प्राय 5,000निबो बारा बर' हारिनिफ्राय मुंख्लं जालांबाय आरो दिनैनि साना बे 12 जुन सुजित नार्जारी बिथाङा जेला गुवाहाटीनि जाज फिल्डआव बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मास रेलि हिसाबै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जे मोनसे जाज फिल्डआव सुबुं गौमा लानाय जादोंमोन आरो बै समाव गिदिंनानै फैफिननाय समाव क'क्राझारनि बाथिपारानि सुजित नार्जारी आरो गासै सोमावसारग्रा जोंनि फरायसा फरायसुलि आरो रायजो राजानि जे हानजा दङमोन बिथांमोना गिदिंफिननाय समाव नलबारिनि तिहुनाय मोनसे नेशनेल हाइवेआव माखासे सौभिनिस्ट एन्टि ट्राइबेल आरो एन्टि बड'लेण्ड आन्दलनखौ सोमावसारनायखौ क्रास डाउन खालामनो नागिरग्रा सुबुंफोरा गाग्लोबनायनि जाहोनाव सुजित नार्जारी क्लास 9नि स्टुडेन्टआ मुंख्लं जानो गोनां जादोंमोन आरो बे मुंख्लंनि मुङैनो गासै बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लंफोरखौ जोङो जेलायबो सिबिबोदों मान बावबोदों आरो गोसोखांबोदों आरो दिनैनि समाव सुजित नार्जारीनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय इसोरनि आरज गाबदों गासै मुंख्लंफोरनि जिउ बावसोमनाया जोंनि थाखाय थुलुंगानि मोनसे फुंखा आरो दिनैनि समाव बे बड'लेण्ड सोमावसारनायाव जायफोरा गुलि जानांबाय जायफोरा नोरजिया जानांबाय न' सावजानांबाय जिनाहारि जानांबाय गासैखौबो जोङो दिनै गोसोखांनांगोन आरो बिथांमोननि ग्रेट जि सुप्रिम जि कन्ट्रिबिउसन बे कन्ट्रिबिउसनखौ लानानै बर' हारिया इयुन हारिनि सिमां आरो जोंनि जि थांखिखौ जाफुंसार होनायाव जों जेब्लाबो आगान सुरनांगोन दा बेखायनो दिनैनि बे साना जोंनि थाखाय हारिनि मोनसे सिगनिफिकेन्ट मोनसे जारिमिनारि हिस्टरिक डे आरो बे सानखौ जों जेब्लानो गोसोआव फैयो आरो बे सानखौ जों जेब्लानो फालियो जोंनि जे आलादा रायजोनि जि दाबि जे सेपारेट स्टेटनि जि दाबि आरो बे दाबिखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट इउनिटि थ्रु स्ट्रागल लिभ एन्ड लेट लिभ जे स्ल'गाना जोंखौ सिरि मोनखांहोदोंमोन जावरिखांनाय लाबोदोंमोन गेरेमसा माहारि दानायनि जि बाथ्रा आरो गावखुंथाय सेल्फ डिटारमिनेसननि जि बाथ्रा जाति जातीयताबादखौ लानानै हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जि बाथ्रा बे बाथ्राफोरा जोंनि थै मोदोम गोसो मेलेमाव दिनैबो दङ खुनु कारनाव जोङो कमप्रमाइज खालामनायनि बाथ्रा गैया आरो बे सोमावसारनायजों शहीदनि बिनिमयआव दिनै BSc गोरोबथा मोनबाय BTC गोरोबथा मोनबाय BTR गोरोबथा मोनबाय गोबां माखासे मासाकारफोर जादों गहपुरनि मासाकार सुबनखातानि मासाकार दुलाराय बर' फरायसा आफादा जि जारिमिनखौ जोङो सुजुबाय बे जारिमिन 1000 पृष्ठानि एबसुनि जारिमिनानो बड'लेण्ड आन्दलननि जारिमिन भुमकानि माने जि माने गें रेप जेराव माने नोङो जाथाया जादोंमोन बेफोर इन्सिडेन्टआ दाबो जोंनि गोसोआव खास्रि बिस्रि माने साननायखौ बा बै जाथायफोरखौ दिनै जों गोसोखाङोबा जोङो गोजांस्रिउ मोनो थारैनो बर' हारिया दिनै गावनि आथिङाव गसंथाबाय बर' हारिया राजनैतिक भाबै संबिधानिक भाबै जि अधिकारखौ लानानै संग्राम खालामदोंमोन सोमावसारदोंमन जोङो बेखौ मोनसे लेभेलाव सफैबाय आरो आं आसा खालामो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि डिटारमिनेसना बेनो जे जेब्लासिम बर' हारिया उदां आरो आबुं जोंनि मोनथायफोरखौ मोनफुंजोबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' हारिखौ खौसेयै लानानै जोङो सोमावसारनाया बे जेब्लायबो थाबाय थागोन आरो टाइम आरो सिटुएसनखौ नायनानै दुलाराय बर' माहारिया दुलाराय बर' फरायसा आफाद दा बर' माहारिनियाव जोङो सुबुरुन लानानै सावरायनानै जोङो थांखि आजावगोन आरो बे समाव जोंनि जिखिनि एकर्ड जाबाय 2020 सननि जि सुक्ति बे सुक्तिनि जि मुल दफाफोर दङमोन बे दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों बर' हारिनो जाहाथे जोङो राजनैतिक आरो संबिधानिक अधिकारखौ जोङो लाबोनो हायो बा माने बे सुक्तिखौ मावफुंनायनि गेजेरजों जाहाथे मोनफुंनो हायो बे बिथिंखौ लानानै खामानि मावदों आन्दलना एट एनि टाइम जानो हायो आरो बिनि सम आरो थासारिया जेब्लानो माने जोंनि गेजेराव बेबायदि थासारिया फैगोन
बे समावनो जोंनि फिउचार कर्स अफ एक्शनखौ दुलाराय बर' माहारिनि सार्थनि थाखाय जातिनि सार्थनि थाखाय जों हाबा मावलांगोन। सार क'क्राझाराव जोंनि आदार पावार प्लेन जिखुनु प्रजेक्ट बेनि खामानिखौ लानानै रायजो राजाफ्रा जोंनि हा हगारनायखौ रैखा लानानै मोनसे थासारिया दासिमबो जोबाखै मैयाबो दङ थासारिया पुलिस आरो पाब्लिकनि गेजेराव दा बेयाव जेंनानि सायाव माबायदि नोजोर लाखियो? ना आङो मोननै बाथ्रानि सायाव स्पष्टयै बुंनो सानो। गिबि बाथ्राया जाहैबाय जे पर्बत जरायाव जे फाग्लि जरा होननाय जे मोनसे पार्ट दङ बे पार्टआव प्राय 3000सो बिगा बे ओनसोलखौ माने थार्मेल पावार प्रजेक्ट बेयाव गायसननो थाखाय एडभान्टेज आसाम सरकारा जि खुंफुंदोंमोन आरो बे खुंनायनि उनाव बे प्लटखौ बा बे एरियाखौ जिहेतु बियो माने PRF बा माने मोनसे हाग्रा ओनसोल आरो बेखौ लानानै आसाम सरकार बिटिआर काउन्सिला बेयाव थार्मेल पावार प्लान्ट बहायनो थाखाय बा गायसननो थाखाय बिथांमोना बेखौ सार्भे खालामदों, बिथांमोना बेखौ एसेसमेन्ट खालामबाय थादों आरो बिनिनो पार्ट हिसाबै गोबां माखासे बेयाव रायजो राजानि जि रिसेन्टमेन्ट रायजो राजाया बिथांमोननियाव गिनाय दङ, साननाय दङ। जिहेतु आं गावबो भिजिट खालामदोंमोन, माखासे सुबुंखौ आं लोगो हमदों, गासै रायजो राजा पाब्लिकखौ आं लोगो हमनो हायाखै, माखासे दल संगठनजों रायज्लायनानै फैदोंमोन। जि थासारि बे थासारियाव बिथांमोननियाव बेबायदि साननाय दङमोन। उनाव गोबां राउन्डस अफ सरकारनि डिपार्टमेन्ट सरकारनि माखासे अफिसार्सफोर दङ बा नोङो लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो बेयाव रायजो राजा दुलाराय बर' फरायसा आफाद बे ओनसोलनि गुबुन गुबुन दल संगठन बेयाव सावरायनाय जादों। सावरायनायनि उनाव गोबां माखासे बेयाव मा इम्पेक्ट जागोन, बे हाखौ बेसेबां गुवार लागोन, मा एरियाखौ लागोन, बेफोरखौ सावरायनायनि उनाव जोंनियाव जि तथ्य दङ जे डिपार्टमेन्टआ बा अफिसार लेभेलनि बा नोङो रेभिनिउ आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो थार्मेल पावार प्लान्ट बहायनो नागिरनाय जि मोनसे बिथांमोननि जि प्रजेक्ट दङ, बिथांमोना बुंदों जे बर' न'खर थानाय बा गामि थानाय, खेथि थानाय, बारि बागान थानाय बे ओनसोलखौ बिथांमोना लाया होननानै बुंदों। नाथाय थेवबो जोंनि आइ आफा रायजो राजाया बेखौ फोथायनो हायाखै, आसस्त जानो हायाखै। दा बेखायनो कुनु कारनाव जर जबस्तियै जर जलमै फर्स बाहायनानै पुलिस बा नोङो मिलिटारि बाहायनानै जोंनि जि 6 सिडुल बा ट्राइबेलनि जि हा बा माने PRFनि हाखौ लानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा समर्थन खालामा। आं बे खालिबो बुंबोदों जे थार्मेल पावार प्लान्ट बहायनायनि नामाव कुनु बिनिमयाव जाहाथे न'खरसेबो न'खर थानाय आरो बारि बागान थानाय, खेथि थानाय बे ओनसोला जाहाथे क्षय क्षति जाया, बिनि बादै जि ओनसोल दङ बिनि सायाव बिबेसना खालामनो हायो, बिबेसना खालामनो हायो होननानैसो आं बुंदों। बिनि सायाव जोङो सावरायनो हायो आरो बेयाव रायजो राजानि मतामतखौबो जोंनो नांगोन। दा बेखौ लानानै दान्थे बिदान्थेया गोबां थांबाय आरो मैया आङो जि थासारि नुबाय जे बेयाव माने डिपार्टमेन्टेलि माखासे पुलिस फर्सखौ लानानै बेयाव सार्भे खालामनो थांदोंमोन बा सिमा थुनो थांदों आरो बे जाथायखौ लानानै पाब्लिकनियाव मोनसे रिसेन्टमेन्ट, पाब्लिकनियाव मोनसे नारा नाथा पुलिस फर्स आरो बर' रायजो राजानि गेजेराव मोनसे कनफ्लिक्ट जादों। बेबायदि कनफ्लिक्टखौ कुनु कारनाव जानाङा। आङो बिटिआर काउन्सिल आसाम सरकारखौ खावलायगोन कनफ्लिक्ट आरो दमनजों जाहाथे हा लानायनि प्रक्रिया कुनु कारनाव जाया। दुलाराय बर' फरायसा आफादा बे जाथायनि सायाव जों इन्टारभेनसन खालामगोन। बिटिआरनि चिफ प्रमद बर', आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो खावलायगोन आरो जों दाबि दैखांगोन जे रायजो राजाजों सावरायनानै रायजो राजानि मुल कनसार्नआ मा, रायजो राजाया माखौ गिदों, बेयाव इम्पेक्टआ मा जागोन आरो रायजो राजानियाव मा गिनाय दङ बे बाथ्राखौ माने बेनि जि लकेल जायफोरा गामि दङ, न'खर दङ, बिथांमोनजों सावरायनांगोन मोजाङै आरो सावरायनायनि उनावसो बिनि मोनसे एमिकेबल सलुसनखौ जों लाबोनांगोन। जर जबस्ति बेयाव हा लानायनि प्रक्रिया जाया आरो बे कनफ्लिक्टनि थाखाय जाहाथे फार्दार बेयाव ल' एन्ड अर्डार सिटुएसन जाहाथे जाया बेखौ जोङो मालाबाबो लुबैया। दा बेखायनो डेभेलपमेन्टखौ जोंनो नांगौ, खिन्थु डेभेलपमेन्टनि मुङाव रायजो राजानि हाखौ जाहाथे दखल खालामनाय जाया बे खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्ट बुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे जाथायखौ जों दुखु मोननाय फोरमायदों, स्ट्रं जोङो जोंनि रिएक्सनखौ फोरमायदों। एमिकेबल डिसकासन जानांगौ आरो रायजो राजाजों प्रपार डिसकासननि उनाव
गासै खोथाखौ बुजायनायनि उनावसो फाइनाल डिसिसना जानांगौ जे बे हाखौ बबेखौ लागोन बबेखौ होगोन रायजो राजानि डिसिसना मा दा बे खोथाखौ आं स्पष्ट बुंबाय एबसुआ बिनि सायाव इन्टारभेनसन खालामगोन आसाम सरकार बिटिआर काउन्सिलजों जों रायलायगोन रायलायनायनि उनाव जोङो बे जाथाया जाहाथे आरो फार्दार बे कनफ्लिक्टआ जाहाथे जाया बेखौ जोङो बिनि थाखाय जोङो इनिसिएटिभ लागोन आङो बे जाथायखौ दुखु मोननायखौ आरो फिन फोरमायबावबाय गोजोन्थों माखासे सुबुंफोरा बुंदोंदि बे लकेल गभर्नमेन्टआ फाननानै जाबाय आदारिनो बे बाथ्राया ओंखारदों ना हा फानना जानाय बा हाखौ सोरनोबा होनाय बे बाथ्राफोरा सावरायनायाव डिसकासनाव गोबां फैयो किन्तु एक्चुएल रियेलिटिया मा आरो आदानि ग्रुप बा बे थार्मेल पावार प्लान्टखौ बबे नीतिनि बबे पलिसिनि आधाराव बेखौ गायसननो नागिरदों बेजों जोंनि लकेलिटियाव मा मुलाम्फा जागोन रिक्रुटमेन्टनि मुलाम्फा जागोन इन्डास्ट्रिनि लेभेलाव बे ओनसोलाव डेभेलपमेन्टनि मुलाम्फा जागोन बे मुलाम्फा दिगखौ जोङो नायबिजिरनांगोन जे बेजों जोंनि ओनसोलाव मा मुलाम्फा जागोन मा लाब जागोन बेखौ नायबिजिरनांगोन खेबसेनो गासैबो खोथाखौ खाटां बुंनो हाया किन्तु खोथाया जाहैबाय बे हाया गभर्नमेन्ट लेन्ड खोथाया जाहैबाय बे हाया फरेस्ट लेन्ड नाथाय रायजो राजाफोरा जुग जुग बोसोरनिफ्राय बे हाखौ कनजारभेसन खालामनानै दोनदों बासायनानै दोनदों दखल खालामनानै दोनदों आरो डेफिनेटलि पाब्लिकनियाव जिहेतु मेगननि मोखाङाव जोनोमनि उननिफ्रायनो बे हाखौ रैखा खालामनानै दोननायनि बिथांमोननियावबो अधिकार दङ आरो बिथांमोना बे हाखौ बासायनानै दोनदों दा बिथांमोननियावबो कर्तृत्व दङ जे बे हाखौ जोङो जेरै जि उद्देश्यजों लाखिनानै दोनदों जे जोंनियाव मोजाङै सोंनानै मा उद्देश्यआव बाहायगोन बबे लामाजों लांगोन आरो मा गायसनगोन बिथांमोनाबो बिनि सायाव मिथिनो सोंनो बा बिथांमोननियावबो गिनाय थागोन दा बेखायनो बे खोथाफोरा प्रपारलि जायाखै आरो प्रशासनिक दिगजों जेला खामानिखौ मावो बेयाव माने सिभिल एडमिनिस्ट्रेसन पुलिस एडमिनिस्ट्रेसना खामानिखौ मावो बेयाव पाब्लिकनि सेन्टिमेन्टनि बाथ्राया बारा प्रायरिटियाव फैया बिथांमोना जि गोजौनिफ्राय डाइरेक्सन मोनदों जि अर्डार मोनदों अर्डारखौ फल' खालामो आरो अर्डार फल' खालामनो थाङो ल' एन्ड अर्डार सिटुएसन जायो बेयाव कनफ्लिक्ट जायो मैया नारा नाथा जादों आरो खुनु कारनाव बेबायदि जाथायनि थाखाय सोरनिबा देहाया जखम जानाय सोरनिबा जिउ जोबनाय कनफ्लिक्ट आरो फार्दार जानाय ल' एन्ड अर्डार सिटुएसन जानायखौ एबसुआ लुबैया दा बेखायनो बेयाव गभर्नमेन्ट दङ गभर्नमेन्टआ प्रपारलि बिथांमोनखौ बुजायनांगोन प्रपारलि बुजायनानै बिनि सायाव फाइनाल डिसिसनखौ पाब्लिकनि कनसार्न आरो पाब्लिकनि सेन्टिमेन्टखौ एटेनसनाव लानानैसो फार्दार खामानिखौ मावनांगौ जाहाथे जर जुलुम प्रशासनखौ बाहायनानै कुनु खामानिया जाहाथे जाया आरो पलिटिकेल लेभेलावनो पाब्लिकजों डिसकासन जानानै बेखौ एमिकेबल सल्युसन खालामनांगौ आं बेखौसो बुङो गोजोन्थों।